दिनै गसाइगाव जिल्ला UPPL नि बोसोरसालिया जुथुम्मा आरो दिनै बे गेवलां मेलावहाय आङो गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैदों। बे जुथुम्माया खोब मोजां जादों। रायजो राजाफ्रा बेवहाय बाहागो लाफैदों, जोंनि कर्मिफ्रा बाहागो लाफैदों। गसाइगाव जिल्ला हिसाबै जोंनि राजनिति हान्जाया खोब गोख्रों जाबोगासिनो दं, गोख्रों जालांबाय थागोन। बेवहाय थांनाय समाव मा मावलांखो, उनाव जों मा मावगोन, रायजोनि थाखाय जों मा आसनि लानांगौ, बे गासै बागै बे कनफारेन्सआव रायलायनाय जायो आरो बे खोब मोजां जादों। मोनफ्रोमबो प्राइमारि, मोनफ्रोमबो ब्लक कमिटि, जिल्ला कमिटिनि बे जुथुमाव फैदों। गासिबो जाथि जनगोष्ठी, बेवहाय बिभिन्न जनगोष्ठीनि मानसिफ्रा बेवहाय बाहागो लाफैदों। खोब मोजाङै जालांदों आरो जोंनि हान्जाखौ गोख्रों खालामनायनि जे माखासे थांखिफोरखौ लानाय जादों। खोब मोजां जाफुंसार जाबाय। लोकसभा बिसायख'थिया खाथिथारावसै, बेरेखा दोलो जोबोद साखाफारा। UPPL दोलो हिसाबै माबायदि सायख'यो? राजनितिक हान्जाफ्रा जायखिजाया इलेक्सनावनो साखाफारा जानानै इलेक्सनखौ देरहानो थाखाय नाजायो। दा फैगौ 2024 मायथाइयाव जे बिसायख'थि जागोन लकसभानि, बेनि थाखायबो गावबागाव राजनितिक हान्जाफ्रा साखाफाराखौ जागोन आरो दिनै हयथ' बेखौनो नुनो मोन्दों। जोंबो मोनसे राजनितिक हान्जा, इउनाइटेड पिपल्स पार्टि लिबारेल। बियो दिनैहाय BTC सरकार सालायगासिनो दङ। आसाम सरकारजोंबो जोङो लोगो सरकार हिसाबै सालायगासिनो दङ। जोंहा बेवहाय 7 जन MLA दङ, बिनि गेजेराव सासे मन्थ्रि दङ, सासे जोंहा मेम्बार अफ पार्लियामेन्ट दङ। जोंनि राजनितिक हान्जाया खोब गोख्रों आरो बे गोख्रों राजनितिक हान्जा हिसाबै राइट नाव जों BTC ओनसोलखौनो लानानै जोंनि राजनितिनि जे प्रक्रिया बेखौ जों खालामदों। गतिके फैबाय थानाय समावहाय जोंनि क'क्राझार लकसभा समस्ति आरो BTR ओनसोलाव जिथु मंगलदै लकसभा समस्ति गोग्लैयो, बिनि अनगायैबो बाहेरायाव जायफोर समस्तिफोर दङ, बे गासै समस्तिफ्राव देरहानांगौनि थाखाय जिखिनि जोङो पलिसि बानायनांगौ, बेनि सायाव जोंनि हान्जाफ्राबो जों गोख्रों जों बेखौ सानगासिनो दङ। खोथाया जाबाय मा, UPPL हान्जाया आसामजों BJP जों लोगो नांनानै सरकार सालायगासिनो दङ। जोंहा BTCआव जोङो UPPL आरो BJP लोगो नांनानै सरकार सालायगासिनो दङ। जों मोनसे इउनाइटेड मोनसे सरकार सालायगासिनो दङ। दा गतिके टारगेटआ बेनो जे जों NDA हिसाबै, नेसनेल डेम'क्रेटिक एलायेन्स हिसाबै आसामाव 14टा जे जोंनि समस्तिफोर दङ, बे समस्तियाव बोरै देरहाजोबनो हायो, बेनि मोनसे प्लेनिंआ सोलिगासिनो दं। दा बेवहाय गासैबो मेटारखौ लाजोबनानै जोंनि हान्जायाबो जोङो बे पलिसियावल' दंखायो आरो जों मिजिं थिदों एबा लकसभायाव क'क्राझार लकसभा, मंगलदै लकसभा, आसामनि जे गासै लकसभा समस्तिफ्राव जोंनि जे मोनसे जौथ' जि प्रसेसटा इउनाइटेड जे मोनसे एफर्ट, बेखौ जोङो देरहासार जागोन आरो बे प्लेनिंजों जों थांगासिनो दं। सार, UPPL दोलो रायजो आन्थालाव मुल खोथाया जाबाय प्रमद बर'नि दैदेननायाव 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव सुक्ति जादोंमोन आरो बे सुक्तिनि गेजेरजों BTR जन्म आरो बेवहाय राजनिति भाबै दिनैहाय परिबर्तन फैनानै प्रमद बर'नि दैदेननायाव BTC सरकार जाबाय। दा BTC सरकार फैनाय लोगो लोगोनो कभिड जाफैदों, बोसोरसेखौ मावनो हायाखै। बेनि उनावहाय बोसोरसेखिनिखौ मोनसे प्लेनिं खालामनाय जादों। सिगांनि प्रसासना गालांनाय जि माखासे उसुबिदाफोर, बेखौ बोस्रांनायाव गोबां टाइम लादों, बे बाथ्राखौ बयबो मिथिगौ। नाथाय दा स्टेबल जाबाय। दा गोदान मोनसे आसनिखौ बोरै लानो हायो, मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टखौ बोरै सामलायनो हायो, बेनि मोनसे प्लेनिंजों दा थांगासिनो दङ। दा दिनैहाय बायदिसिना जन कल्याण आसनि जायखौ बुंनाय जायो, गोरिब मानसिफोरनि जे आसनिफोर, बेखौ दिनै लादों। माखासेया लाखानाय दं, भारत सरकार, आसाम सरकार, बेखौ जों इमप्लिमेन्ट खालामनांगौ। जेरै MGNरेगानि खोथा, बृद्ध पेन्सननि खोथा, अरुण'दयनि खोथा, बे माखासे स्किमफ्रा आगोलावबो दङमोन। अरुण'दयनि बादै आगोलावबो दङमोन, जेनेबा MGNरेगानि न' लुनानै होनाय आगोलावबो दंमोन। खिन्थु BPFनि दिनाव बेफोर जि माखासे आसनि, बे अराजकता जादों। BPFनि VCDCनि चेयारमेनानो गंबा गाहाम लानाय, बेबायदि मोनसे थासारि दंमोन। खुनु ग्राम सभा जायामोन, बिदि मोनसे थासारि दंमोन। नाथाय जोंनि सरकार फैनाय लोगो लोगो बै अराजकता जि थासारि, बे जोबलांबाय। दिनै ग्राम सभा जाबाय, रायजोफ्रा बयबो ग्राम सभायाव थांनानै सिद्धान्त लानो हाबाय। MGNरेगानि सिस्टेमेटिक खामानि मावबाय, जोंनि न' लुनायाबो सिस्टेमेटिक जाबाय। गासिबो न' गैयै सुबुङा न' मोनजोबगोन, बेखौ गोनो गोथो जानो नाङा, जों मावलांजोबबाय थागोन। दा फैबाय थानाय समावहाय जोंनि रांखान्थि जौगानायनि थाखाय गुबैयै जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे साख्रि मोननो हायो। साख्रिखौ बारा मानसिफ्रा मोना, नाथाय साख्रि गैयाब्लाबो गाव थांनानै थानानै जानो थाखाय जाहाथे खाबु मोननो हायो, जेखौ सेल्फ इमप्लयमेन्ट होननानै बुंनाय जायो। बे सेल्फ इमप्लयमेन्टखौ
बोरै जेनेरेट खालामनो हायो बिनि थाखाय दिनै प्रमद बर' सरकारा जथेस्थ' खामानि मावबाय थादों आरो जोंबो सानो बे फैबाय थानाय समावहाय बे आनइमप्लयडनि जि मोनसे जेंना बेखौ बोरै सुस्रांनो हायो बिनि थाखाय जों गोग्गोमै खामानि मावगोन फारसेथिं जोंनि इडुकेसन सेक्टराव जथेस्थ' दिनैहाय खामानि मावबाय दानि सुपार 50 दिनै मोनसे आसनि लादों जायनि गेजेरजों दिनै IAS अफिसार जों सृष्टि खालामनो नाजादों IPS अफिसार सृष्टि खालामनो नाजादों बेनि अनगायैबो जे स्कुलनि सायाव स्कुल बिल्डिंफोरनि सायाव एखेबारे जिलांबाय बायफ्लेलांजोब्बाय बेखौ दिनै जेनेबा BTC सरकारा 400टासो LP स्कुल ME स्कुल रिनोभेसन खालामनो थाखाय बेखौ दिनैहाय अलरेडि आसनिखौ